दाखालि उदालगुरि जायनि न'आव थादोंमोन बिनि न'आव बारियाव बेरायनाय नुथाय आब' जिरिया गावसानि बारिखौ देखायनो लाना थांदों रबार बागान नोंथांमोना नायबानो जाबाय बेलाय दासो जाहांदों खेबसेल'सो सरदों ना मा दोनदों खेबसेल' हादों होनना बुंदों एबार देग्लायनिफ्रायसो हागोनदों मोजाङै स' नायबानो जाबाय माबायदि हायो माबायदि नुथाय रबारनिया बिराद मोजाङानो जादों बिराद मोजां एकदम दंफां रबार दंफां गायनाया माने माबासो ओरै गावलांलांसो जायो औ बिदि जानो नाङा बिदिसो जानांगौ बिराद जायगा जायोथ' उदालगुरियाव दंना नै आब'मोनहा बिसिनि माबाखौ नायफैदों जोङो रबार बागान ना रबार बागान औ बेखौ नायनो बेरायफैदों आरो नायबानो जाबाय सोरगिदिं बायदि दाननानै नै बर'ना आरो जों बेरायग्रोना लानि दे उनावहाय बानायबाय थासिनलाय बेवहाय जों आब' जिरिजों गोबां बाथ्रा रायलायबाय आब'नि दुखुनि जारिमिन बोरै जौगानो हानाय बोरै बेफोरबायदि न' लुनो हानाय बा बोरैहाय गावनि जिउआव साक्सेस जानो हानाय बोरैहाय बे बिजनेस स्टार्ट खालामनाय बिनि सोमोन्दै सावरायदोंमोन स' आंनि सोमोन्दैबो माखासे बाथ्रा खोन्थाबाय बिनि सोमोन्दैबो माखासे बाथ्रा रायलायबाय आब'आबो गोबां दुखुनि गेजेरजों बियो माने प्रब्लेम फेस खालामनाय आरो जौगाबोनाय स' बिदि बाथ्राया रायलायदोंमोन He's leaving today. Bye bye. Bye bye. See you. Tata. Tata. Loving brother. Bye bye. Tata. Tata. Bidan lang sinang ko brother ah? Nawan lang ganaw. Brother. He's going to drop to my younger brother. Bye bye. Bye. Tata. Tata. See you. जाने के लिए chocolate. मा? चकलेट नै बे चकलेट होदों आंनो हुसुना ना हुसाना देग्लाय मेट्रिक एग्जाम होगोन बेनोबो होदों आब'नो So guys, bye bye. Thank you so much for watching my video. Bye bye. Thank you so much watching.